Hai bro, मा खालामगासिनो दं ब्रा? Oh hello bro, नै भिडिअ नायगासिनो दं। मा भिडिअ नायगासिनो ब्रा? नै फानि भिडिअ नायगासिनो। नंगौ नामा? दे बिदिब्ला आंबो एसे नायनो। नै नाय। नै नायनायसाय मा एसे समायना सिख्ला ब्रा? बोरै बहा नंमारगौथ'। सोर सासेखौ ब्रा? फसायबाय ब्रा आं बिखौ। हाबाब फसायबाय सोर सासेखौ? हनै ब्रा हनै बै सासेखौ बे जिंथिं थानाया। बेखौसो नामा? नों बुंना होनो हागोन नामा? बुंना होदोलै। आं दा मोनायाव नों मा जानो गोसो बेखौनो जाहोसिगोन दे। जागोन। हनै ब्र, जों दाख्लै लोगो मोननाय सिख्लाया बेनोमोन। थां बुंनाय थांनायसाय। अके ब्र। ओइ जारुमोन रथ'लाय रथ'। नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ हरलाय। मानो नांगौ? आंनि लोगो जोहोलावा बिदों। दाब्ला ओइ दाखालि बे कन्टेक्ट नाम्बार लानाय सेंग्राया बे नङामोन ना? नंगौ बेनो नंथारगौ। होसोदो बेखौ। नों दिनै बहा गनो मोसानि खुगायाव मावजि। हैया ओइ बस मा जाखो? होय जामाबुल होसो। होबायलै आंखौ होबाय। Yes boss. Logo. हैया खब्ला आरो थेला लागौ। हैया नाग्रान नों बगलायदो। हैया जालालै नोंसोरजों। हालालै बस, हालालै बस, हाला। नों थांदोलै बस नों थांदो। खार। हैया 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 हाय सना। सना सफैबाय ना? औ सफैबाय। दे जिरायदो होनबालाय। लोगो हमनो फैनायालाय मानो एसेबां गोबाव जायामोन सना? न'निफ्राय ओंखारबोनो आंहा एसे लेट जाबाय सना। नंगौ नामा? औ। सना, आं नोंखौ फंसे बाथ्रा सोंनो सानदोंमोन। औ बुं दा मा बाथ्रा? थारैनो नों आंखौ थार गोसोजों मोजां मोनमारो ना? नों फोथाया नामा आं नोंखौ थार गोसोजोंनो मोजां मोनो? सना, I love you. I love you too.
थुदो सना होनबालाय टाउनसिम खफैलोंनोसै थौदो होनबालाय सना नै दाब्ला जोंखौ दाखालि बुनाय सेंग्राया सोरबा सिख्लाखौ लानानै बेरायगासिनो बहाबा होद जाम्बाफोर नुवाखै नामा हनै नुबाय बस नुबाय follow me let's go ओइ सेंग्रा रथ' आरे नोंसो आंसो नोंथ' दाखालि जोंखौ बुग्लिनानै थांबाय नों दिनै बहा गनो दाख्लै बावैसो बुग्लि जानानै दिनैबो सुजिनो फैदों नामा नों औ आं जुजिनो फैदों दाख्लैबाव नों जेने थेने बारग'बाय थाख्ला हैया होआ
नों दिनै बहा बुनो मोसानि खुगायाव मावजि